हाय फ्रेन्ड, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि दाखालियो जोंनि बर'नि मुंदांखा इउटिउबार बि-बय आरो जोंनिनो मुंदांखा मेथाइ खनगिरि रबिन सिं बिथांमोना दाखालिबावसो जालांनाय फेक इनकाउन्टाराव थैनाय बिथां जंसार मुचahary आरो जनक कुमार ब्रह्मनि न'आव नुजाथि हैना खौरां लाहैनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना बे खौरां लाहैनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना बै न'खरनो 20,000 रां अनसुंथाइ महरै होनायजों लोगोसे 15 सान जानाय उन्दै बिफा गोमाजानाय गथ'नो फरायनायनि मुङै बोसोराव 50,000 रां 5 बोसोरसिम होगोन होननानै फोसावदों। बिथांमोननि बेबायदि देरगाथाव खामानिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथां बि-बय आरो रबिन सिं बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरदों। बेनिफ्राय आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदोंदि जोंनि बर'फ्रा ससियेल मिडिया जेरै फेसबुक, वाट्सएप बा इउटिउबफोराव गावजों गाव बे जाथायखौ लानानैनो सोंखारिलायबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। जोङो बेबायदि सोंखारिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा। मानो होनोब्ला जोङो बयबो खौसे जानांगोन। बेनिखायनो आङो जोंनि गासैबो बर' हारिनि सुबुंफोर बा लिडारफोर गासैखौबो आङो बुंनो सानोदि जों बेबायदि सोंखारिलायबाय थायालासे जों बयबो खौसेयै जानानै आगान सुरलांगोन। बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।